बाथासिफोर जमा फरायसालिया आगु बर'दिनखौ गाजा गोमजायै फालिदों। गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो बाथासिफोर जमा फरायसालिया आगु बर'दिनखौ फरायसालिनि बेंखनाव सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै फालिदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों बिबिसिनि कमिउनिटि लिडार तनुज दैमारी आरो बिबिसिएनि मावफुं नेहाथारि कबेसर बसुमतारी आरो बिबिसिएनि आफादगिरि प्रफुल बसुमतारी आरो NELC चार्चनि रेभारेन्ड तुर्जामिन इस्लारि आरो NBCC नेहाथारि रबिन दैमारी बेजों लोगोसे खृष्टान धोरोम आफादगिरिफोरनि गोबां दैदेनगिरिफोर बे हाबाफारियाव बाहागो लानानै तनुज दैमारी बिथाङा आगु बर'दिननि सोमोन्दै गुवारै बेखेवना होयो। आं बेयाव फैनानै आं बेखौनो मेसेज इच्ছা खालामबाय बे बर'दिननि दिन पालन खालामनायनि गेजेरजों दिनै बुहुमाव मोनसे रादाब फैदोंमोन आरो बे रादाबा गति मानसि मानिनि थाखायमोन। दिनै बे रादाबखौ गासै बुहुमा जाहाथे मिथिनो हानाय बायदि आं बेखौनो बुंनो इच्ছা खालामदों। जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव फैनायनि गुबै मोनसे थांखि दङमोन आरो बे थांखियानो जाबाय बुहुमनि मानसिया पापनिफ्राय गनायखौ बा बोखांजानायखौ मोनो बेनि थाखाय फैदोंमोन। दा नैबे जि बर'दिन बे बर'दिनखौ फैबाय थानाय डिसेम्बर मासनि 24 डिसेम्बरनिफ्राय खुंनाय जायो। दा बेजों लोगोसेनो आगु बर'दिन खुंदों। आगु बर'दिनखौ मानो थाखाय खुंनाय जायो? आगु बर'दिनखौ मानो खुङो होनना बुङोब्ला हमना ला बे मोनसे कलेज आरो बे कलेजनि स्टुडेन्टफ्रा बेयाव लोगोसे बर'दिनखौ खुंनो मोना, बेखायनो एसे लोगोसे खौसेथियै लोगो लाज्लायनायजों बे इसोरनि जितु थांखियाव फैनाय जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानखौ बयबो लोगोसे बै बर'दिनखौ पालन खालामनायनि सिगाङावनो लोगोसे खुंनाय जायो, जेराव माने मानसिफ्रा लोगोसे थाया, गुबुन गुबुन जायगानि गुबुन गुबुन थावनिफ्राय फैनायखाय बेबायदि समाव माने आगु बर'दिनखौ पालन खालामनाय जायो। आसलते नोंथांनि बायदिब्ला जि बे गेदेरथार बे बर'दिनखौ खुंनाया माबायदि जानांगौ होननानै नोंथाङा बुंनो सानो? बर'दिनखौ जोङो जिसुनि मुङाव खुंनो नांगौ आरो जिसुआ जिखौ इच्ছা खालामदों इसोरनि गौरबनि थाखाय जोंहा रंजानाय, इसोरनि मेथाइफोर खननाय आरो इसोरनि बाथ्रायाव बुंनाय बादि जों जाहाथे गासैबो रंजानो हायो। जों बाइबेलाव मोननो हादों जायफ्रा हामजागोन सोरगो आरो पृथ्बीयाव बिसोरा माने बोर गोनां जाथों होनना बुंदों। आसलते गासै बुहुमनाङैनो जे नैबे जि ख्रिस्टमास एबा बर'दिन बेखौ गोबांथार गाजा गोमजायै फालियो। आसलते बेखौ मानो थाखाय बेबायदि गाजा गोमजायै फालियो? बे फालिनायजों माबा मोनसे थांखिफोर दङ नामा? दङ, बेयाव मोनसे गेदेर थांखि दङ। जायफ्रा गावखौनो सासे इसोरनि फिसा जानो थाखाय बे बाथ्राखौ जेब्ला सासे मानसिनिफ्राय सोरबा सासेया खोनायोब्ला अब्लाना जों मानसिफ्रा मा मोननो हायो? गावखौनो पापी होननानै मिथियो। बाइबेला जेखौ जोंखौ फोरोंदों जों पापी मानसिया, आरो बे पापी सुबुंफ्रा आंबो आरो पृथ्बीनि मानसियाबो। बेखायनो आं बादि पापी सुबुंनि थाखाय प्रभु जिसुआ बे बुहुमाव जोनोम लाफैदों। खारन जोंहा थैनाया दङ आरो थैनायनि उनावबो जोंहा मोनसे जिबन दङ। बै जिबननि थाखाय जों बुहुमाव मानसिफ्रा इसोरखौ रंजा रंजा बाख्नायनि गुबै थांखिया बेनो, जाहाथे जोङो इसोरनि अननायखौ जों मोनबाय आरो बे इसोरनि अननायखौ जों बयबो माने मोननो हानाय बायदि जों रंजानानै दिन पालन खालामो। थांखिया बेनो जे जों बासायजाबाय। जे फैबाय थानाय माखासे साननि उनावनो बेबायदि गोथार बर'दिनखौ खुंनाय जासिगोन। दा बे समाव गासै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बा गासै ख्रिस्ट' सिबियारिफोरखौ माबायदि खुंजानायखौ नोंथाङा हास्थायदों? आंनिफ्राय आं बेखौनो हास्थायो बे गोथार बर'दिनखौ बयबो गाजा गोमजायै डिसिप्लिनै आरो मोजाङै खौसेथियै बयबो बुहुमनि जायफ्रा बे चेनेलावहाय बे निउसखौ नुदों आं खावलायदों जों गासैबो इसोरनि हामजानाय बादि गावखौ गुरै आरो नम्र जानानै जोङो डिसिप्लिनै खौसेयै जों बे बर'दिनखौ फालिनांगौ, बेखौनो आं बुंबाय। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लोगोसेनो बेसेन नाङाजासे 2 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।